फ्रेंड्स बराबर नोंथांमोनखौ नामा दिनैनि बे गोदान भिडिअ स' जोङो दिनै माबायाव थांनो नागिरदों आरोना गुवाहाटियाव बेरायनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ गुवाहाटियाव थांनो नागिरदों नै जोङो बोरै नोंसोरखौ माथो नुमानो सिनायदों जानो सिनायदोंथ' आदसा नै मानसिफोरा गुवाहाटि थांग्रा माथो जों गाज्जा नुदों फट'शुट खालामनो आसर स्टेटास दोनसिगोन आरोना नामा स्टेसनाव जों राङापारा स्टेसन फुंनि 6टा जाबाय ट्रेना फैनानै दंफैखायो लामा दोङो मा गैया ओमफ्राय बबे इउनिभारसिटि नायग्रा बिथाङा आरो सिख्लाफोर नायगोन ओमफ्राय आरो मा दंबावो गरेस्वर हमबाय जोङो कबि लोंबाय गरेस्वर रङिया रङिया मोनबाय जोङो ओमफ्राय कफि लोंबाय इयाव दसे माने इयाव बिराद गोबाव थायो नालाय इयावनो दसे थाथ'बाय जोङो मेथाइ फानग्राबो फैदों माथो मानसियानो गोजा माथो जोङो दा गवा माबाना इउनिभारसिटियाव थांगोन आरोना कलेजाव बे आदा सासेखौ दोननो फैदों नोंथांमोना नायलांबाय था मा होनदों माया थ' गिदिर बुस्थु दंलै इन्जिनफोरानो बा थैगोनसो जागोन कामाख्या स्टेसन कामाख्या इन्डियानि एकदम गाजा गिदिरखा आरोना नै इयाव गाजालै जायगाफोरा एकदम गुवारथार मा नायनो आरो
इउनिभारसिटि नुसिगोन माने नोंथांमोना सोर सोर नुवाखै नायबानो जाबाय इउनिभारसिटिखौ गोबाङानो नुबाय जानांगौ जोंथ' आरो दिनैसो फैनाय हिसाबै जोंथ' दिनैसो नुसिगोन आरो ना वाव नायब्रा जायगाफोरखौ दंफांखौ गाज्जा नुदों ना फिरफिला आरो ना नै इयो बेयाव दं फिरफिला गुवाहाटि सफैना माबायदि मोनखो खोन्थादो सानै गुवाहाटि सफैना मोजां मोनाखै दंफां लाइफां सब भुला गोजा आदसा ओमफ्राय बिथोनालाय खोन्थादो आं फैखांखानायब्रा ओमफ्राय ओमफ्रायलाय मा ओमफ्राय आं खानाय एफा गाज्रि जाबाय ओमफ्राय ओंखामबो उखैबाय आदसा थ' जों थाबायगासिनो आरो लोगोफोर एकदमबारे इउनिभारसिटिसिम थाबायलांसै जोङो नामा ना इउनिभारसिटिसिम थाबायलांसै नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा ओमफ्राय दोनब्रा स्टेसननिफ्राय डाइरेक्ट इउनिभारसिटिसिम थाबायलांसै कामाख्या स्टेसननिफ्राय गुवाहाटि इउनिभारसिटिसिम थाबायलांसै जोङो बुजिबाय दा खोथाखौ नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ एकदमबारे गावसिलाजोबना हो नै मोनफैबाय लोगोफोर फाइनालि इउनिभारसिटि एन्ट्रि लोगोफोर इउनिभारसिटिखौ नायदो नामा हा अबेखौ नोंखौथ' न'खौ देखायदों नै फाग्लासो इउनिभारसिटिनोलै बेनो इउनिभारसिटिनि बेनो जों दा थाबायगासिनो हाबफैबाय आरो ना जोङो इउनिभारसिटियाव बिराद गुवारखा माने जायगायानो बथिं बेरायनोसो जायो फाग्लासो नै इयाव सारियालि दं बबेसिम थांगोन दा सिदा आदसा स्ट्रिक माथो लेफ्ट माथो राइटसो गलाबायो मिथियाफ्रा मा नायब्रा लामाफोरा सलिद गोजाखा ज' दंजोबो नै हाजो गोजासो जायगायानो माने फाग्लासो आबै खालामगासिनो बिदिसो इउनिभारसिटिया हा हा गुवाहाटि नुबाय दा बड'लेण्डआव नायनो दा बड'लेण्डआव बड'लेण्ड हा बड'लेण्ड इउनिभारसिटि आदसा नायदो जेरैबो हाजो गोजालाय जायगायानो नै न'फोराबा नै बेफोरनो आरो ना ओइ बेफोर मा रुमलै बिथु बेफोर मा रुम हा हस्टेल नङा मस्त' होगोनलै नोंनो हस्टेलाव नायोमोन आराम है फाग्ला न'आनो न'लै इउनिभारसिटियानो फाग्लासो माबा माने गामि बायदिसो आरोना इउनिभारसिटियानो मा फाग्ला थांबाथ' हाथ दिनै फैफेरनो मोननाय नालाय गय सिन्थाय गायनाय लांनायालाय फाग्लासो आंनि बे हस्टेला नै बैथिंजाय हस्टेल दोनजोबो आरो माने हस्टेलबाबो माने न' बायदिसो नालाय जायगायानो न' बायदि गोजाखा एरियायानो सेस न' बायदि गोजा इथिं सान्दुंजों बारा मोजां नुहुराखैलै जायगाखौ नैथिं मोजां नुदों सेस इथिं मालाय रुम दोनजोबो आरो माने फाग्ला नायना लाखा रायजोफोर नुवाखैबा देनां फैबा नायलाबायगोनबो इउनिभारसिटियानो माबा हाजो खाथियावसो ना बाला गुवाहाटियानो माबा गुवाहाटिया जायगाया हाजो गोजाखालै इथिं साननि फकासजों बारा मोजां नुवाखैलै फुल्ला नुदों खुवा खुनाय स्टाइल नुदों नै इथिंजाय ओमफ्राय स्रां नुजोबो न'फोरा इउनिभारसिटिनोलै लोगोफोर इउनिभारसिटि नामा फाग्ला इउनिभारसिटि दिनैसो नुफैनाय गिदिंबाबो गिदिंखौनो हायालै फाग्लासो हा इमारु जायगा होनबा बेफोरसो नै दासो नुदों बिल्डिंखौ फिल्डआ बेनो नामा बा बेनोथ' नुदों हा नुखा फिल्डआ मा इयावनो हाबगोन नामा
Udah. Yo paling nang ngasih dulu. Ya. Dia fैगौमोन आरोना. आच्छा. Sayaw senior. Kolej sama. हस्टेल गोजा. बिनि आंबा क्लासरुमफोराव उठैबाला. Belek. दै न'फोरखौथ' आरो मा होनबावनो ओरैबो थांजायो सेस माने गामि एरियासोलै इउनिभारसिटियानो गामि एरिया बायदिसो आरोना मा नामथाय ना खोन्थालाय लोगोफोर मिथिबा नैबे मा नामथाय इ माने कलेजाव दं आरोना इउनिभारसिटियाव दङ गार्डेन माने मा लुना दोनदों जानो मुर्ति बानायना दोनदों वाव नोगोद थान्दा जायगाया बरिया मोनबाय आरोना लोगोफोर नै मोनसिगोन आदा थाग्रा जायगा ला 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 बेनो आरो इउनिभारसिटिया गिदिंखौ नायालै बिराद गुवार जायगायानो आथिं आखाइ रुमायजोब्बाय थाबायनानैनो फाग्लासो जारला इउनिभारसिटि नायनो फैनाय जोंबो दिनै फार्स्ट टाइम नायनो फैनाय नालाय फाग्लासो हाबसै आरोना जों एन्ट्रि ओइ डेन्जारलै माथो 1 नाम्बार हस्टेला बेनो नामा 1 नाम्बार हस्टेल जाहैदों इयो Dua maklum naik nih, sih hapus terus. Asik. 1 number hostel. जों दायो नै आदाखौ दोननानै फैनानै माने इयाव बेरायनो फैबाय आरोना जों दसे माबा फट'फोर साफायलाबायनो फैबाय नै साफाय खालामगासिनो नायनो फैबाय माने इउनिभारसिटिखौ बेरायनो फैबाय जोङो एकदम मा उथिं मा दं थुदु उथिं दे साबाय नोंसोरल' साबाय दे मोजां था आच्छा नायलांबाय गुवाहाटी इउनिभारसिटि गामि एरिया बायदिसोलै फाग्लासो नै इयो ल' डिपार्टमेन्ट लोगोफोर डिपार्टमेन्ट अफ ल' नै डिपार्टमेन्ट अफ ल' फट' साबाय जानो र' मोननैसो इयाव स' लोगोफोर जों बेयाव केन्टिनाव हाबफैबाय आरोना माबायाव इउनिभारसिटिनि केन्टिनाव ओमफ्राय जों इयाव मेथाइफोर जानोसै बिदिनो मा दं जाना लानोसै ओंखाम उखैबाय जागारसै आरोना बिदिबा idol One day I will come. Mamanya hati. One day we will come. Ada ni kan ni botol lah. Hah? Idol le zaman ini fashion mozaं नुगोन फै रोले Wah, mozaं दा. Idol. ओइ जों गाखोलांनो मोननांगौमोनलै नाम्बार थुनानै गाखोलांग्राया मा होनोलै इखौ थ' लोगोफोर जों दायो कामाख्या मन्दिराव थांसै बेरायनो हालालै बेयाव जायगायानो जोबला बेरायबाबो फाग्लासो दायो जों कामाख्या मन्दिराव थांसै ओमफ्राय बेरायनायखौ इयावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय कामाख्यानिखौ बेलेग पार्ट 2 बानायनोसै जाला नङाबा गोलावद्राय जागोन भिडिअआ नोंथांमोनाबो नायनो बागोन ना बांद्राय गोलावबा ओरैबायदि बोसोर जाबाय आरोना रायजोफोर बे माबाया गुवाहाटी इउनिभारसिटिया 1948 भारतआव उदांस्रि मोनखांनायनि माने उनावनो बे गुवाहाटी इउनिभारसिटिया खुलिदों जाहैदों फाग्ला माननांगोन बा